बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 2 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सनितपुरनि हादोरसा गयारिनि जखायसे लिमारिक, सनितपुरनि हादोरसा गयारिनि सोरां, बाक्सानि सबिराम बर'नि सिरि थानाय साना हराव सोलायो, नलबारिनि म्रिया बर'नि जिउ थांखिनि समायना देरा, बिरखां नार्जारिनि नेरसोन, दैथुन बसुमतारिनि लैथोनि रुगुंसिम आरो लखिमपुरनि कुमार बसुमतारिनि गुरथाम लिमारिक खन्थाइया सेबखांजादों आरो नकुल बावदा नार्जारिनि जानारो आरो लासित बसुमतारिनि दाउ खिथौ सुंद' सल'आबो सेबखांजादों।